सिगांनि साखाजों बिसुथुनि हास्ते गैयाखै YTF बुखाखै गासै कथर बाइकनि लिखो थायाव फायजाखा अबायखनो खुंरुक आबसायबो YTF बुखाखै बुबागानि खख्रा पिठानि बागै ब्रुसखांनि चबाव देबा थामसाखै लुकुरमा पामनानि अनहांगै गासै कथर बाइकनि लिखो YTF बुखाखै खुंरुक आलादानि माजे खाति दिरिसि हाबानि CM परम्परा पूर्ण चंद्र जुमातियानो खालिबो YTF नि टिफोर मथनि बुसुबिरेमनि आदमनो आसुरा शिखर वैभवसा एबा YTF नि Shenkraro Ebosha, CM, Purojandra Jumati, and Marsha Sui, Chicago, Thank you.